Hi guys, kulumbay नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दिनै आङो ना सिगांनि आंनि गामियाव थांगासिनो जोंहा बाबामोननि गामियाव आरोना दा थांगासिनो जोङो दादाया आंखौ लांफैदों ओमफ्राय दा बेयावनो थांबाय थादों आरो ओमफ्राय गोबाव जाबाय नालाय थाङैया ओंखायनो दिनै फैबाय सानबाय थांनानै एसे भिडिअ लानानै फैनो र' होननानै ओंखायनो दा जोङो फैगासिनो फैनानै गामि मोनबाय आरोना ओमफ्रायो सापात बागान ओरैबायदि मोजांखाना जायगाया जेनेबा जोंनि टाउनफोरावथ' बेफोरबायदिखौ नुनो मोना बांसिनानो गामिफोरावसो नुनो मोनो आरोना बिराद मोजां जायगाया ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना फैनानै बहुत गोबाव जाबायमोन आं फैया ओमफ्रायो दा फैनानै बहुत मोजां मोनदों आरोना फैनानै भिडिअ लानो बेफोरबायदि सानबाय आरो नै जोङो दायो न' मोनसिगोन आरोना गामिथ' मोनखाबाय नालाय न' मोनसिगोन ओमफ्राय दा जोङो थांगासिनो आं बेसेबां हायो सेस्था खालामगोन आरोना नोंथांमोननो जायगाखौ देखायलांनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जोंहानि दादा आरोना आं फैनाय लोगो लोगो ओमफ्राय नानि आंखौ भिडिअ लाफैलाय बेबायदि होननानै आंखौ लिंहरबाय थादोंमोन आरोना ओमफ्रायो आं खाथियाव थांनानै भिडिअखौ लाहैबाय ओमफ्राय जि लाजिबाय आरो उनाव गावहा मालाय अमा बेदर गोरानदों ओंखाम जाबाय थादोंनो बेखौनो गावहाबो जि मिनिबाय ओमफ्राय लाजिनानै फैनानै दसे जिरायबाय ओमफ्राय दसे थानानै ओंखाम जाखांनायनि उनाव दिनै गथ'आ 15 दिनल' जादों दिनै गथ'आ लाहैयो दावखिथिंजाय बेनिफ्राय दैयाव थांनो लामा थानांगोन ना आंखौ लाथ'नाङाब्ला गाज्रिदों जों दा दैमा नायनो थांदोंमोन आरोना दैमा नायनो थांनायानो दैयानो बिराद बुरजामोन ना बेखायनो बारनो हायैखाय फैफिनबाय जोङो बेलासियाव थांसै होननानै दैयानो बिराद गोदौ थांनो हायासै फैफिनबाय दा बेलासियाव फैफिनसै बैथिंजाय मोनसे लामा दङ दा बै मोनसे लामाथिं हाबनोसै आरो दा जों न'आव थांफिनगासिनो दा देखायगोन दा बै मोनसेथिं लामा दङ बे मोनसेथिं थांनानै सिख्लाफोरखौ भिडिअ लागासिनो फै आंखौ लाथ'नाङा र' सिन्था जादों नै दै बारनो हागोन ना हाया फैफिनदोंमोन दैयाव जायगा नायनो फैदोंमोन जोङो खासि बिबारा बाराखैमोन बारजोबलायबाय थरा नायनो बिराद मोजांलै जायगाया नै मोजाङालाय हाब्रु गोजा नै ना मोनगोन ना मोना बेयाव रानबा मोनो ना मोनो मा ना मोनो ना गोलाव मोनो ना गोलाव मा नाम आं नामखौ मिथिया ना गोलाव होनो आरो दैमानि ना जाग्रायानो नानि नामखौ मिथिबावासो ना गोलावल'सो होनो नै जोंहा नानि नाम मिथिया बारगोन ना बारा बारगोन नै नाय नाय जि मोजांखा खासि गोजा नै जों गाबोन बेयावनो भिडिअ लाफैगोन ओइ जा किउट नुखादों जे नै ओमफ्राय नैबे जोंना थङालिया बारग्रोसिगोन दैखौ देखाय अन्थाइखौ आथिंखौ देखायदोब्रा अन्थाइ गिदिर गैया बेहाय बाला ओमफ्राय अन्थाइ फिसाल' दं खामानि गैया थोदो बारसै जोंहा दैया बिराद गोथौमोन नै गोथौ दैया गोथौ नै थङालि इथिं बारा गोथौ नङा नै थङालि एसे दावखो नै इथिं बारा गोथौ नङा बिराद गोथौ नोंथांमोन नै दैया आइस आं दैखौनो बारफेराखै नै दिनैसो बारदों नै बारनोसै आयु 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 फाग्लासो खर' गिदिंबाय आंखो दै गेजेराव खर' गिदिङो आंखो बिराद खस्थ' बारगासिनो नै दैखौ दै गेजेराव दङ रायजोफोर दा जोङो इस लोगोफोर नै नै जागायदिया गोथौ आयु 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 ए मामा
खर' गिदिङो आंखो स्राय स्राय बोहैबोदों हालोदैलो बोहैला थानाङाब्रा लै आंखौ लाना लाजिलायो लोमजादोंनो मानसिया ओमफ्राय लोमजानायखाय भिडिअ'आव नुजानो लाजिदों बिराद गेलेबाय जोङो दैयाव गाबोननि बेयाव भिडिअ लानो फैगोन जोङो ओमफ्राय दा जोङो हायलाय नै थांनो नागिरदों नै बारबावनांगौसो बेचारिया लोमजानाया बारा जागोन होननानै गिदों दिनै रावबो गैखाय थाङासै ओमफ्राय गाबोन भिडिअ लाफैनोसै जोङो नै हाब्रु गोजाथारहाय बिराद मेंबाय दायो न'आव थांसै दुगैहैनोसै दुगैनानै दसे इथिं बेरायहैबावनांगौ नै खासिफोरा नै मैथाबो दंबावोसो सोरबा खाथिनिया खाना जाफैनोबो हागोन नै इथिंजाय माइ एसे गायनाय दङ ओमफ्राय खामानि मावगासिनो दुब्लिसो नालाय बियो बांद्राय मिनिबा गुजुयो आहा ओमफ्राय नैबेथिं बिराद मोजां आरोना नै जायगाया ओमफ्राय सान्दुंजों मोदाननानै बारा मोजां नुवाखै नै इथिंबो सापात बागान दङ इथिं नै जि मोजां नुखायो औ ओमफ्राय नै जाथङालै जि लाजिखाबाय गायदाया नै गायदाया जोंना लाजिसो गारबायनो थाबायगासिनो ओइ नै सासे फैगासिनो दासो जाबाय जोङो दा दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय